खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नाजारि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 25 नभेम्बराव नोंथांमोननि थाखाय आपडेट खौरांफोरखौ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दं सुलुङाव मिथिनाय बादिब्ला सुक्रुबारखालि बिजेपि पार्टिया इउपिपिएल पार्टिखौ नेवसिनानै क'क्राझाराव रेलि खालामनो नागिरनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बिजेपिनि रेलिखौ बिजेपिनि इएम अरुप कुमार दे बिथाङा दैदेनगोन आरो बे रेलियाव मिनिस्टार अशक सिंहाल बिथाङाबो बाहागो लागोन। बिजेपि पार्टिखौ बिटिआरनि बेसेबांसो मानसिफ्रा सापर्ट खालामदों रेलि खालामनायाव नुनो मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसामनि 15 जन केबिनेट मिनिस्टारफोरनि मादाव आधा मिनिस्टारफ्रानो बिटिआरआव खामानि मावगासिनो दं एबा बिजेपिआ बिटिआरआव सरकार सालायनो नाजागासिनो दं होन्नाबो मिथिनो मोन्दों। बिजेपि आरो इउपिपिएलजों दासान्दि बेसेबांसो मोजां सोमोन्दोआव दं ना गैया जोङो मिथिथ'नाय जाथ'वाखै आरो क'क्राझार लक सभानि मासिखौ सोर आवग्रिनो हागोन बेखौ सम फैब्लासो मिथिनो हागोन। आं खाम्फा बरगयारी बिथांखौ रायनो गोसो गैला, मानोना खाम्फा बरगयारीया बावैसोनो इउपिपिएल पार्टियाव फैहांहां। थेवबो बिपिएफ पार्टियाव जेसे दिन थागोन एसे दिन रायनो गोनां जागोन बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिसिनि 14 नं बियाबनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। चिरां दुवार हथात 14 नं बियाबनि बिटिआरनि अनसाइ बिथांखि मिसननि जोहै सासेयाव 5,000 हिसाबै 239 सुबुंफोरनो चेक राननाय हाबाफारिनि गेजेरजों बै बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। लोगोसेनो खौरांगिरिफोर सोंथि खालामनायाव बुंबावोदि थांनाय 17 बोसोराव मानो बेबादि अनसाइ बिथांखि मिसन एबा गुबुन गुबुन हाबाफारि बिथांखिफोरखौ लानो हायाखैमोन होनना सोंथि खालामनायाव बुंबावोदि हाग्रामा महिलारी बिथाङा कालि फुजायाव 3-4 कौटि रां मानि श' खालामनानै जुवा गेलेयो। बेफोरबादि समाजनि रांखौ बिदि गारब्लालाय बहा बिथांखि लानो हानो होनना बुंथियो खौरांगिरिफोरनि सिगाङाव इएम रनजित बसुमतारी बिथाङा। बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा एबा बर' सावथुन मुलुगखौ अनसायग्रा बर' रायजो राजाफोरनिसिम गोजोनथाव खौरां। 1986 मायथाइयाव गिबिसिनै नेशनेल एवार्ड बान्था मोननो हानाय जोंदाव बड'सा लिरनाय आरो बिथोन होनाय आलायारन बर' आबुं सावथुनखौ बोहैथि बोसोरनि दिसेम्बर दाननि गेजेरावनो नुनो मोनसिगोनखौ सुलुङाव मिथिनाय जादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला प्रमद बर' दैदेननाय सरकारनि हेफाजाबजों मुम्बाइआव नागिरनानै लाबोनायखौबो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। जोबनायाव आरो फिन नाजारि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयनिबो अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन्थों।